डेन्जार एक्सिडेन्ट ओरैबायदि गाज्रि सौदों बाइकजों बाइक ओंखारासै आं मानसि जमा क'क्राझारजों दावबायलांबाय थानायाव मा जायगामोनथाय बे बावलायलांबाय आं बे एक्सिडेन्ट जानाया जिखुनु जा नैबे भिडिअखौ आं स्पेसियेलि लाबोनाया नैबे एक्सिडेन्ट मा होनो ओमफ्राय गारि सालायनायनि सायावहाय रुल्स एन्ड रेगुलेशन्स जाय जोंहा क'क्राझार DTOआबो बिथां सार दजेन DTO मा फोरमायदोंमोन आं दहाय बै मोनसे चेनेलाव होदों जायफ्रा नायगोन नुगोन एबारनि रुल्स एन्ड रेगुलेशना माबोरै जागोन डिसेम्बर क्रिसमास आरो बोसोर गोदाननि जों गोबाङा रुल्स एन्ड रेगुलेशन्सखौ नाया जायनि जाउनाव जेब्ला फाइन भरिनाङो गोरोन्थियाव ओमफ्राय जाब्रबथाय जायो अब्लासो जोङो सानफिनो रिग्रेट जायो आरोना जिखुनु जा आं नर्मेलिबाबो बे भिडिअआव बुंलांनो साननाया बेसो जोंहा आमायसो टाइगारा मा बुंदों मा बुङा बेखौ खेरायनानै जों लाब गैया बेखौ जोंबो मिथिगौ नाथाय मालाबा बिथांनिखौ आं इन्टारटेनमेन्ट फान बायदिसो मोनलायलांसै अब्लाबो किसुमान खोथाफ्रा ओरैबायदि बाहायो जायफ्रा आजावथावै ओंखायनो आं आमायसो नट अनलि आमायसोखौल' आं बुङा जायफ्रा पलिटिक्स पावारखौ लानानै गोग्गा खालामो गाव गावखौ मेनलि आं बै बिथांमोननि थाखाय नैबेखौ बुंनो गोसो जायो पावाराव थानाय समाव नोंखौ सोरबा लाफाबाय नों बुंनाय खोथाफोरखौ वाव हायोलै बे मानसिया जोंना स्ट्रं जानांगौलै पावारा बेफोरबायदि बुंनो हागौ नाथाय मोनसे समबो फैगोन जेब्ला पावाराव गैया बहा खारनो नोंलाय बै जाय नोंखौहाय फिसिनानै दोनग्रा नोंनो अननाय होदों बेबो सानसे समाव नोंखौ नागारगोन जोगारगोन गोसो जानानै जोगाराब्लाबो बायध'था जागोन बियो बोरै फिसिबाय थानो नोंखौलाय मानसिनि जिउआनो चिरस्थायी नङा आरो बै पावारफ्रा बोरै चिरस्थायी जानो जेबो चिरस्थायी नङा आमायसो बेखायनो जेसेबां हायो पार्टिनि जानानै खोथा बुंनायाव नों बुं निउस आपडेट लाबो जोंहा बुंनांगौ गैया माखासे आरजाथावै बाथ्रा जाय नाजावजाथावा जायखौ नोंनि फिसा नोंनि हिन्जाव नोंनि बिमा बिफा बा सोरनिबा नायजाथाव बेफोरखौ बुङैया साबसिन सावखुवासो नांलायलाङो मानसिफोरजों सावहोजाबाय थाबा नाङोबो मानो होनब्ला बे मानसिनि रावफ्राव मोनफा मोनफा पावार थायो किसुमाननियाव मोनफ्रोमबो रावफोराव पावार थायो ओंखायनो सानैबाय आरो जायनि जाउनाव खुगा नांनाय मानाय जों खोनायोना आमायसो हाबानि कार्ड राननो ओंखारदों आं गिदिंलागासिनो दङ हाबबावगोन माखासेनाव आमायसो पलिटिक्सखौ लानानै इसेबां गाद्दारि खालामनांगौ दरखार गैया नों जायखौ सापर्ट होनानै नों खोथा बुङो मोजां आंबो जेबो मोजां नङाबो बुङा नाथाय जेब्ला नोङो सापर्ट होयै मोनसे समाव पावाराव थाहैयाब्ला बेखौनो बार बुंदोंना मा जागोन थेख्लाय जालाबायनाय जागोन माथो जों लुबैया बर'जों बर' बिदि जानायखौ आरो लोगोसे नोंनि बे रावफोरजोंनो किसुमाना जाय मोजां मोनग्रा बिसोरबो मोजां मोनलाङैसो जागोन बेखायनो जेसेबां हायो मानसिफोरखौहाय मोजां राव मोजां आखु देखायनानैसो बोनानै लाबोनो नाजानांगौ आरोना नों मोनसे पार्टिनि थाखाय खामानियानो माव मायानो माव होनब्ला मोजांखौसो नागिरो ना मानसिफ्रा बांसिन आरो आमायसोआ बुङो जोंखौहाय गोबां एनिथिं एमजिया जायखौ मैखौ माबा माबि बुङो भाइरेल खालाम जोंबो जायखौ मैखौ ओरैनो बुङा आरो राइट्सबो गैया जोंहा बुंलाबायनो जेब्ला मजबुरि किसुमाना गाबथाबलायनानै बुंहरो बेफ्रावसो जोङो किसुमान भिडिअखौ लाबोनांगौ जायो मालाबा बायध'था गावनि आजि जागथाग मालायनि प्रब्लेमखौ देखायसारनानै होनांगौ गोनां जायो खायफा रिकुवेस्ट खालामफैनायाव आरो हमनाय मानायनिखौथ' बासै आंबो बेखौबो जों गोसो जानानै हमा सोरबा न'खरनियानो बुंहरबाय सोरबा आफादफ्रानो लांफाबाय इउटिउबार नांगौ लास्टावहाय रावनिबो दाय फैया दाया बै जाय भिडिअ होग्रा बेनिसो फैसिगोन इउटिउबार बा सोरबा मिडिया जाय सालायग्रा साननो गोनां नाथाय मावनायादि मावदोंमोन सोरनिबा प्रब्लेमनि थाखाय माबा मोनसे सलुसन ओंखारो नामा होननानै नाथाय बेखौ रावबो सानहैला बेबायदि आरोना
तो आमायसो वाइफजोंथ' हायासै जावलायफिननो खिन्थु डिसिसन लादों बिथांजोआ नोंखौहाय गिदिर केस नङाब्लाबो खारदाव होनो बेंगलनिफ्राय आसामथिं खारदावबाय थानांगौबा मा जागोन आमायसो ओंखायनो हायैखाय दिनै आंखौ होफैफिनबावलाय भिडिअ नों मोजां रस्टिं फान खालामनोथाय भिडिअ लाबोदोंबा जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु आमायसो बेनो स्लें वर्ड्स गाज्रि रावफोरखौ बाहायाबा साबसिन जागोन होननानै आं सानो आरो थांबाय थानि गसाइगाव गिदिंगासिनो दं आङो नै दायो मोनफैफिनबायानो लाभ इउ अल